बयनिसिमबो गोजोन्थों मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन। दिनैहाय आङो नैबे मोनसे जायगायाव फैनानै दंफैयो। मानो होननानै बुङोबा जोंनि सिगांनि फादार बिथाङा जोंनि आसामाव फैनानै 50 बोसोर जाबाय। दा गाव जाय मण्डलीयाव थानानै खामानि मावबोदोंमोन, फादार मावबोदोंमोन, दा बे जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय मानसि गाव लोगो हमनो लेंहरदों। बेनि थाखायनो जों फैनाय जादों मानगोनां रायजो राजाफोर। दा आङो बे फादारखौ देखायगोन। फादारा गवानि जोंनि आसामाव फैनानै गोबां बोसोर जाफैबाय, 50 बोसोर जाबाय। फादारा बिराद बोरायबाय, बेखायनो लास्ट लोगो हमजानो होननानै लेंहरदों फादारा। दा जों नायनो होननानै फैदों। फादारनि नामखौ खोन्थाखाबाय आङो मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि लोगो नोंथांमोन। बे फादारनि नामानो जाहैबाय फादारा बोराय बैसो जाबाय। दा गावनि बैसोआ बोरायलांसिननायखाय माने गाव सिगांनि मावबोनाय बा सिनायनाय मानसिफोरखौ लेंहरदों लोगो हमस्रानो। दा बिनि थाखायनो फादारनि लेंहरनाय बायदि जों बे जायगायाव फैदों फादारजों लोगो हमनो। दा नोंथांमोना जायहा भिडिअखौ इन्टारेस्ट दङ नायलांनो हागोन। भिडिअखौ आं देखायलांगासिनो दङ। मन्दुम गिर्जाया बैथिङैनो माबाया पारिसआ नोंथांमोनाबो नुहुरखाबाय। दा नायलांबानो जाबाय, आं देखायलांगासिनो दङ। मानसिफ्रा फैगासिनो दङ। Andaibai ang hayaw ni Mansunan Agirnane Yang rupani pangkona Nicirengan Sungsarau madi zalamke Nicirengan Sungsarau madi zalamke Sungsarau Angni jiwa dirbai-baike Hani dehaya hadizeng geleane Baidi urai dengan maya hayaunya Kunsi dorsi hayau ni maya pakona Nicirengan semaya bobe zai gaya Nicirengan semaya bobe zai gaya Sungsara angni jiwa